जेला बे जेन जेट गाव गोदो खुलिनाय दाख्लै बिटिसि बुख्रुबाखै होनबा बैयाव खुलिनाय साथाम साब्रैसोखौ लानानै बिराद थिफुला देखायगासिनो खिन्थु बे जेनगोन बे जेन जियावलाय नों जेन जि ना जेन जेट ना गिनजि साबैसे लाइमोनफोर दं बेयावलाय आं नुनायावथ' 10 जननि बारा नुवाखै गामि मोनसेनिफ्राय नों सासेबो गैया अबेबा एरिया मोनसेनिफ्राय सासेबो गैया बे सानै साथामसो बे 10 जनसिमखौ लानानै बिराद थिफुला जाबाय थादों खिन्थु जेनगोन बिथाङा बेथ' बे खाथां बे जेनगोना बे खाथांखा बे जेनखागोन लाइमोनफोर बिसोरजों गैया हाजार हाजार लाख लाख लाइमोनफोर दिनै जोंजों दङ आं बे खोथाखौ स्पष्ट खालामनानै होबाय बे जेनगोनखौ नुहुरनानै जायखिजाया बे बिथाङा बखिगासिनो खिन्थु बिथांजों सासेबो जे लाइमोनफ्रा दं होननानै आं साना आरो बिथांनि जेननाया खाथां आरो दा आं बुंखाबायना बे जाय इउपिपिएलआव थांदों जोंनिफ्राय बिसोरो जोंनो खोन्थाफैफिनदों इउपिपिएलआव थांबा नै फंबायमोन एन्जर सिखा मोनामसुनायसो जायोलै मानसिफ्रा सानगोन बे एन्जर सिखाखौ जाजायो होननानै खिन्थु जाजाया बिसोर गावसोरनि उदैखौल' नायो सोरबा नों बिपिनिफ्राय थांनायखौ रावबो नाया सोरबा लाइमोनफोरखौ नाया गावसोर न' बां लुनांगौ गारि गुरा लुनांगौ बेनि सायावल' बांसिन खारबाय थायो बे अबिनाश दैमारियाथ' नोङो खेथिनि मावग्रा मा होनो बर' आबादारिनि प्रेसिडेन्टनो आंथ' खबर लादों एरियायाव बिथाङाथ' दालालसोनो अबेबा गामियाव नोङो अबेबा कारेन्टनि नामाव फैसा खांनानै जानाय अबेबा नोङो आइ न' होगोन होननानै फैसा जानाय अबेहायबा सोरबा IBS होगोन होननानै सोरखौबा थगायनानै फैसा लांनाय बिनि अनगायैथ' आं जेबो नुवाखै दा बिथांनि रावा जे उदालगुरि समस्ति बायदियाव गोहोम खोख्लैनो हागोन बे नङा रिहन दैमारि बिथांखौ जों सासे एक्सपिरियेन्स लिडार हिसाबै जों मोनदों गोबां खामानि मावगोनखौ जों मिजिंथिदों खिन्थु अबिनाश दैमारि बिथांनि जे नंखाय बाथ्रा बे दिनै समाजाव जे गोहोम खोख्लैनो हागोन उदालगुरि समस्तियाव जे गोहोम खोख्लैनो हागोन बे नङा बिथाङा सासे थगायसुला सासे दालाल बिथांनि रावखौ दिनै बायदियाव रायजो राजाफ्रा रावबो खोनासङा बिथाङा मोनसे खोथा स्पष्ट खालामनानै होथों जे थारैनो मानो थांमारदों दिनै बिथांमोना जाय इउपिपिएल नागारनानै बिपिएफआव फैदों बिथांमोनखौ माने इउपिपिएलखौ गाज्रि मोननानैसो फैदों बिथांमोना बे इउपिपिएलआ बिथांमोननि जेसेबांखिनि नांगौखिनि जे लिडारशिप क्वालिटि मोननांगौ बेखौ मोननो हायाखै जायनि थाखाय जोंनिफ्राय गोबांखिनि थांनायाबो फैफिनजोबदों बिथाङा जि बुंदों बे गासिबो नंखाय बिथांमोना जे बुंनो थाखाय कन्टेन्ट गैला आरो बिथांमोननि माखासे लिडारफ्रा जों जगाजग खालामगासिनो हाई प्रफाइलनि माखासे लिडारफ्रा जे नैबे इलेक्सननि साननै बा सानथाम सिगांनो जोंनि बिपिएफ दलाव फैगोनखौ जों रिहन दैमारि सारखौ नांगौ होननानै बयबो बुंदों गामि ओनसोलावल' नङा जोंनि बर'नि माखासे इन्टेलेक्सुयेल माखासे बिउरोक्रेट लोगोसेनो जायफोर सेन्ट्रेलनि स्टेटनि साख्रि मावग्रा गभर्नमेन्ट जब हल्डारफोर बिसोरो गासिबो माने रिहन दैमारि सारखौनो नांगौ होननानै बुंदों गामि ओनसोलावबो नांगौ होननानै बुंदों मानो होनबा थांनाय 20 बोसोराव जेब्ला एमएलए बा आरो मोननै टार्मसनि थाखाय मिनिस्टार जानाय दंमोन बिथाङा गोबांखिनि खामानि मावदों लोगोसेनो उदालगुरि डिस्ट्रिक्टखौ सोरजिनायाव जे बिथांनि मोनसे बिहोमा दङ बेखौ दिनैनि बायदियाव रायजो राजा बिथांमोना उदालगुरिबासिया मिन्थियै गैया जायनि थाखाय बिथांखौनो नागिरफिनदों मानो होनबा अल्ड इज गोल्ड दा मोनसे खोथाया ट्रेन्डिंआव फैबाय थादों जे यां मोसा आरो वर्ल्ड मोसा माने जाखांफु मोसा माने आरो गोजाम मोसा खिन्थु जारिमिनाव दङ जोङो माखासे समाव सोरखौबा गाज्रि मोननानै जोङो किक आउट खालामफ्लाङो खिन्थु उनाव पस्थायनाङो जे गोजामानो सना होननानै बेनिखायनो दिनैनि दिनाव रिहन दैमारि बिथाङा सासे गोजाम सिनियर लिडार एक्सपिरियेन्स गोनां लिडार निस्सय बेनि थाखायनो रायजो राजा बिथां मोना रिहन दैमारि सारखौनो फिन खेबसेबाव आरोबाव दिसपुराव दैथायहरनो थाखाय आखायाव लादों आरो रिहन दैमारि बिथांनि जे देरहानाय बे दिनै रोखा जानानै फैबाय फरायनायाव जेसेबांखिनि PhD-फोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ प्रमद बर'नि दिनाव बियो बन्द जाबायमोन खिन्थु नैबे इलेक्सननि उनावनो जेब्ला जों माने थासारिया स्टेबल जाफिनगोन दुंहाव थासारिया जेब्ला स्टेबल जाफिनगोन बै समाव PhD हल्डारफोरनो जोङो मा बिपिएफ सरकारा मा होनो नागिरदों स्कलारशिप होनो नागिरदों जायफोर गिदिर गिदिर मोजां इनस्टिटिउसनफोराव फरायदों जे बिथांमोननो मा होनो नागिरदों जोङो मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनो नागिरदों आरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो दिनै जोंहा सिगां मोनब्रैमोन दायो मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय बे डिस्ट्रिक्टआवहाय मेडिकेल कलेज लुफुंनायनि हाग्रामा महिलारि सारा मोनसे खोथाखौ होदों आरो बिथाङा जेरैबायदि खोथा होदों ओरैबायदि मावफुंगोन आरो मोनफ्रोमबो ओनसोलावनो मोनफ्रोमबो समस्तियावनो जेरैबायदि इउथ्सफोरनि थाखाय जेरैबायदि फरायनायनि मोनसे सुबिदा मोनसे परिबेस खालामनांगौ बेखौ दिनै खालामनानै होगोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे सम आरो सुजुगखौ लानानै जोङो थ्रु फिडबेक बिपिएफ सरकारा खामानि मावगोन होननानै हाग्रामा महिलारि सारा जे मोनसे बानबुंथाय होदों आं दिनै बेखौनो स्पष्ट खालामनानै होबाय रोखा जाथारबाय स्रां नुजालायथारबाय जोङो बेसेबां भट मोनगोन बुंनो हायो खिन्थु बिथांमोना मेगन सागोन ओंखायनो जोङो बे बेसेबां भट मोनगोन जों बेखौ बुङा खिन्थु दिपेन बर'आ जे बाय डाबल भटआव जेनगोन बे दिनै खाथां बे बुंग्राफ्रा बे जाय लाजिखौहायनि इउपिपिएलआव थाबोनाय गोजा फैनो नागिरबाय थादोंमोन खिन्थु बिथांमोनानो लाजिनानै बांद्राय बखिद्रायबायना जोंनि बिपिएफखौ नंखाय फाखायनो जोंथ' गाज्रि मावाखै मोजांसो मावदों दा मोखांबो हाला फैद्रायनोबो हाला न' सिङावबो जिरायनानै थानो हाला लासिं सिं जाबाय नालाय दा बुंफ्लाखानांगोन खिन्थु जाय बुंग्रा बे बिपिएफनि इउपिपिएलनि बेफोरबायदि लाजिनानै न' सिङाव हाबसोना थानाय सुबुंफ्रासो बुंदों आरोखि रिहन सारा देरहाथारगोन खाथां जों दा मानो नटिफिकेसन होआखै जाखो होदोंब्रा बे गावस्रा हराव बे
माने साख्रिनि रिजाल्ट दिहुनग्रा हरनि 12टा 1टायाव बे एडभार्टाइजमेन्टखौ हगारग्राखाय माने साननिखौ नुवाब्रा आं सिगांनिफ्राय मा बुंबाय थादों बिथांमोना हरनि सियाल साननि सियाल नङा बिसोरो बोरै गावसोर बिपिएफखौ रायखुमा माने 2 लाखनि रेफारेन्स लानानै माने पाब्लिकनिफ्राय भट आदाय खालामनो हागोन बिसो मोनसे षड़यन्त्र बानायबाय थादों खिन्थु रायजो राजाफ्रा दि बिपिएफनो भटखौ होनो गोसो लाइमोनफ्रा दि भटखौ होनो गोसो दिनै बिथांमोना नै रिजाल्ट खालि नुगोन ना आयौ उमुग रामसियारिया बुंनाया दि जामारबाय बे खोथाखौ बिथांमोना गनायनानै लानांगोन आंनि मेन्डेटखौ बिथांमोना गनायनानै लानांगोन जेबो जायाखै देरहाखानायसो बिथांमोना पइन्टस गैया लाजिख' हायैनि माखासे खोथाखौ बुंनायसो बे गारिया बायलालाखासोमोन आंनि नुनायावथ' ओमफ्राय बै गोदान मोननो लुगैदोंना दिफेन बर'निफ्रायबो बुख्रुबलानानै लाबायब्रा गोदान मोनगौबा बहा फुटेज देलाय फुटेज होथोंलाय बाब जोंनि बिपिएफखौ ओरैबायदि फाननो नागिरदों फेजेननो थाखाय खिन्थु बिथांमोना जे जेनगोन खाफालादि गाज्रि जानो फैगासिनो खेल गैया बिसोरो गारिया बायलालाखासोमोन गोदान मोननो थाखाय दिफेन बर'नाव माने बै ड्रामाखौ खालामफ्लादों गावसोरनो बुख्रुबदोंब्रा फुटेज होनो हायाखैना बे पुलिस आउट पस्ट खाथियाव बुख्रुबदों साबेसे पुलिस थायो आउट पस्टआवलाय दा इलेक्सन खाथिनि ओरै डिउटि होनाय बे गारि गोदाननि लबावसो बुख्रुबदों जेबो गैया फुटेज होनो हायाखैना दिनैसिमबो रायजोफ्राथ' बुंदोंना गारि गोदाननि लबावसो बुख्रुबदों बिसोर होननानै जाफ्लानायसो दे